खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों 3 बोसोरनि उनाव बिटिआरआव सान्थि जाबाय हिंसा आरो असान्थिनिफ्राय बिटिआरआव सान्थिसिम सोलायबाय नोंगौ बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बे समाव बिथाङा गोख्रों बाथ्राजों बिबुंथि लानायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंदों 3 बोसोरनि उनाव बिटिआरआव सान्थि जाबाय हिंसा आरो असान्थिनिफ्राय बिटिआरआ सान्थिसिम सोलायबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ हमारे बीच में शांति आ गया है। ये शांति 3 साल पहले तक काफी दूर दूर से भी नजर नहीं आते थे। जे बोडोलैंड क्षेत्रों में एक समय था लोग आने के लिए डरते थे। बोडोलैंड बोलने से सब लोग सोचते थे एक हिंसा के एक जगह है, लेकिन ये बोडोलैंड हिंसा से शांति में बदल गया है। आरो बिथाङा बुंबावदों जे खुंथाय गोहोआव फैनायनि सिगां मोनथाम गुबै थांखि लानानै पावाराव फैदोंमोन मोनथाम गुबै थांखि लानानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया पावाराव फैदोंमोन आरो बे थांखिफोरा मा नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन गुबै मोन्थोर बे मोनथाम थांखिखौ बिथांमोना बुंथिदों बे समाव बे मोनथाम थांखिया जाफुंसारबाय आरो 100% जाफुंसारबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां प्रमद बर'आ पावाराव फैनायनि उनावनो बे मोनथाम जे थांखि बे थांखिखौ 100% मावफुंनायाव जाफुंसार जाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ सेथियाव दंमोन बिटिआरआव सान्थि लाबोनाय बिटिआरआव सान्थि लाफैनाय सेथियाव दंमोन बिटिआरआव सान्थि लाबोनाय आरो बे दा बिटिआरआव 100% जाफुंसारबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ नैथियाव दङ बिटिआरआव सुबुंनि रैखाथिनि थाखाय नाजानाय आरो बे दा 100% जाफुंसारबाय आरो नैथियाव दंमोन जे नैथियाव बिथांमोना बुंदों बा बिथाङा बुंदों नैथियाव बिटिआरआव सुबुंनि रैखाथिनि थाखाय बे दा 100% जाफुंसारबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ थामथियाव दंमोन बिटिआरआव हारि माहारिनि गेजेराव गावजों गाव सोमोन्दो गायसननाय आरो बेबो 100% जाफुंसारबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ तीन उद्देश्य लेके 3 एजेंडा लेके हमने काउंसिल में सरकार बनाए थे यूपीपीएल और बीजेपी। हमारा पहला एजेंडा था बिटिआर में शांति लाना है। आज बिटिआर में 100% शांति आ गया है। हमारा एजेंडा था बिटिआर में सबको सुरक्षा मिलना है। आज बिटिआर में 100% सुरक्षा लोगों को मिल गया है। तीसरा था हर समुदाय के बीच में एक अच्छा रिलेशन एक अच्छा संपर्क होना चाहिए, वो आज हमारे बीच में है। यूनिटी हमारे बीच में आ गया है। 3 बोसोरनि सिगां बे ओनसोलाव असान्थिजों रायजो जायोमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बेनि सिगां बे सान्थिनि बाथ्रा साननो हायामोन 3 बोसोरनि सिगां सान्थिनि बाथ्रा बिटिआर ओनसोलाव साननो हायामोन होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा बेनि उनाव 3 बोसोरनि उनाव दा सान्थि फैबाय गोजोनखौ गायसननो हानायाव जाफुंसारबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बिथाङा बुंबावदों जे मोनथाम जे गुबै थांखि बे गुबै थांखिखौ लानानै बे समाव बिटिआरआव खुंथाय गोहोआव फैदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' सेथियावनो दंमोन जे सान्थि लाबोनाय बे दा 100% बिटिआरआव सान्थि जाबाय होननानै बुंदों जाफुंसारबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ नैथियावनो दंमन बिटिआरआव सुबुंनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनाय आरो बेबो 100% जाफुंसारबाय होननानै बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ थामथियावनो दंमोन हारि माहारिनि गेजेराव गावजों गाव सोमोन्दो गायसनलायनाय अनलायनाय बेबो दा 100% जाफुंसारबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय गोजोन्थों। हमारे बीच में शांति आ गया है। ये शांति 3 साल पहले तक काफी दूर दूर से भी नजर नहीं आते थे। जे बोडोलैंड क्षेत्रों में एक समय था लोग आने के लिए डरते थे। बोडोलैंड बोलने से सब लोग सोचते थे एक हिंसा के एक जगह है, लेकिन ये बोडोलैंड हिंसा से शांति में बदल गया है। तीन उद्देश्य लेके 3 एजेंडा लेके हमने काउंसिल में सरकार बनाए थे यूपीपीएल और बीजेपी। हमारा पहला एजेंडा था बिटिआर में शांति लाना है। आज बिटिआर में 100% शांति आ गया है।
हमारा एजेंडा था बीटीआर में सबको सुरक्षा मिलना है। आज बीटीआर में 100% सुरक्षा लोगों को मिल गया है। तीसरा था हर समुदाय के बीच में एक अच्छा रिलेशन, एक अच्छा संपर्क होना चाहिए। वो आज हमारे बीच में है, यूनिटी हमारे बीच में आ गया है। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।